नोंसोर मावाबालाय सोरथो मावबावनो ओमफ्राय हाबाथ' नोंसोरखौ खाथ्रिखौनो खालामा बाया मावदो आरो जों ओमफ्राय इखौलाय माथो होखोलिखो आया आया मा मावदो मा दांदो न'जों मावलाय होसोना होसोनाय मा मोनबाय दंलै लोगोफोर दिनै ओरैबायदि खामानि माने ओरैबायदि खामानि बुंनोनो नाङा माने खामानियाबो मा माइसो नांगो सोस्लायनांगो बेनिफ्राय आं नैखिनिखौ मावनानै बिराद हांथोनो बयद' इखिनिखौ सोबाय बेनिफ्राय आरो इयाव खावसे फोरानहैबाय बेनिफ्राय दा इखिनिखौ मावनानै आं माने बाथ'बायमोन आरो बेनिफ्राय दा आरोबाव माने थरायनाय आंदो जुद्ध नांनो खार'नै गाव एस्रायनायाव नै एस्रायै मावहैदो आरो इखिनिखौ माने आं दहायनो मावखांनानै सकआव थांना फैखांबाय बेलेग खामानि मोनसे दंमोन बेयाव थांनानै फैखांबाय ओमफ्राय आरो आंखौ नुनाय लोगो लोगोनो थरायनाया मा खालामखो थारमाने आंदो हेबसिगोन जाहैबाय हेबनो खार'नै माने नै इखौ माने एस्रायै मावदेरदो आरो इयो दा आं होनबाय गाबोनसो सिगोन आं दिनै हाथ'ला बिराद धुलाबो जाबाय होननानै ओमफ्राय आरो दा नै आंदो हेबनो खार'नै इखौ मावनानै खोन्थिदो आरो बिरादनो माने जेन गावल' आरो समा रावखौबो नेनानै थाया दिनै मावगोन गाबोन मावगोन होननाया समा बारग'लांसै नोंनिया बोराय हद' जालांबाय दं गोबा बस्थाखौ खालि खालामनानै माइ गोदानखौ ओरै फोराननानै सोफैनो नागिरदों माने इखिनिया जाबाय माइ गोदान हानानै मोननाय माइ गोदान माने ओमफ्राय इयाव खावसे दङ ओमफ्राय इयाव खावसे फोरानहैबाय इयाव खावसे फोरानहैबाय ओमफ्राय दा इयाव खावसे नै माइ पुरानाखौ बख'नानै सौगोन जाहैबाय ओमफ्राय आं होनबाय गाबोनो आरामसेनो फुङाव बख'सिगोन दुगैनायनि सिगां ओमफ्राय दा इयो आंखौनो हेबगासिनो आरो माया ओंखाम जानना दोनदो औ ओमफ्राय आं ओंखामखौ नायनांगौ जाहैबाय नामा नै अर होना दोनबावदो दिनै गेसाव संलायाखिसं अरावसो संलायदो माखौबा खोन्थायदो नामा माथो बेफोरबायदि हेबनोनो नों इ खामानिखौ मावखाबाय दंबा बेफोरबायदिखौ नागिरखादोंबा नोङो दा बिराद मावदोसै आरो दा गावबो बिराद मावदोसै आरो बाया मावदो आरो जों देहाखौ नोङो माने कुछ बुखियाबा जाया नामा खामानि गैयाबा इखौ माबाय थां गाहावै माया माइखौ खैबार गाखावना दोनो खैबार गाखावना दोनो दहायनिफ्राय खैबार गाखावना दोनो ओमफ्राय दा बिराद नाम लासिगोन आरो मावनाय हराव बिराद मेंबायलै होननानै मिथिगोन आरो ओमफ्राय ओइफोरबायदिखौ दानो आं हेब्बाय दङ मिथिगौ ओइफोरबायदिखौ दानो आं हेब्बाय दङ एख' बाथ्रा गैया नों बायदिया लोगोफोर मोनसे बिराद गोजोनथाव खौरां नोंथांमोनाबो जुदि इन्सटाग्रामाव थाबैनो फल'वार्स गोबां जानाय लुगैदोंबाथाय नै आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नै लिंकआव थुबानो जाबाय ओमफ्राय प्रसेसखौ आं खोन्थालांनोसै लिंकआव थुनानै नै इन्सटाग्रामाव थुदो
इनफाय नैयाव नोंनि गावबा गाव लेंगुवेजखौ सिलेक्ट खालामनानै लादो इंलिसाव आं इंलिसाव होबाय ओमफ्राय नैयाव नोंनि फेक इउजार नेमखौ होदो दा नै होनानै लाबाय ओमफ्राय लगइन होदो ओमफ्राय नैयाव 140 होनानै होदो ओमफ्राय आरोबाव खनसेबाव नैयाव लेंगुवेज सिलेक्ट खालामनाय फैगोन इंलिसाव होबाय ओमफ्राय नै गाहायाव नोंनि इउजार नेमखौ होफिनदो ओमफ्राय इउजार नेमखौ होनाय लोगो लोगो नैफोरबायदि ओंखारगोन ओमफ्राय दाना नै इन्सटाग्रामाव थांनानै नैखौ अफ बानायनानै लादो ओमफ्राय दाना नै फलोवार्सखौ नायदो 1 दा नै 12 जाबायानो थांनानै खालामहै बोरमा हाबदों खारलां होसो सोरखौ रायना फैगोन नोङो ट्रास गायसो बोरमाखौ हो बे आंखौ मानो बुनाय नोङो बोरमा सोना फैनानै आंखौ मानो बुनाय ओरैनो मेदाम फैबाय खाथार जाबाय सं मोनफैबाय ओमफ्राय मायो बेफोर माखाखौ सोखांजोब्बाय खै बस्ता साना मानो डायलग फैनोबा बिराद मोजां सं इमान बायदि ओमफ्राय हाबाथ' नोंसोरखौ खाथ्रिखौनो खालामा डायलग दे माबारसो ओइ ओंखामा मोनबाय नोंना ओंखाम मोनबाय हो ओमफ्राय इखौलाय माथो होखो आया आया मा मावदो मा दांदों इखौ गोलैदोना इखौ गोलैदों आया ओमफ्राय नों नुदोंना नुवाखै नों नुदोंना नुवाखै माथो मावना दं नोंलाय मावाखै इफोर माखा सोनाया मा माथो मावखो ओमफ्राय बा इखौ एसे गोबां खोलिनानै ओमफ्राय मालायखौ इलजाम लगायदो नामा नोङो मा खालामनो गाबख्रावनायानो बारा बा मावाखैनो लायोनो ओमफ्राय मेदामा मा होनदो मा मावना थानाय दालायनो क्लियारानो ए भगबान नों नों बैदिसो होनदो मा मावना थानायसो होनदो खेथि जाना जानाया इनि खेथि मावना खेथि मावना जाग्राया खानै माने उल्था नामा मा हानो माबा गैलानो संमाला माथो खाथ्रालै फोजोब्बायानो दसेनो 1 घन्टा बेलासियाव ओंखामानो मोनगुलायलांदों हो बहा देन्जारलै हाद्रा मावखायो सोरनोबा हाजिरा नांगौबा बुं कन्टेक्ट हो नाम्बारखौ कमेन्टआव होगोन आं माबायाव होगोन आं डिसक्रिपसनाव होगोन आं तरायनाखौ लिंहरबानो जाबाय माइ थुखननाय माइ सोनाय खमबा बेयावबो मथा मथि आथानि आथा दंमोन आरो खाद्रा स्पिडआव मावखादों खिन्थु बावै गैलानो नै उल्था जोबखायो बेबायदि बेमारि नङा दे इनो सोरखौ बेमारि होनदो इनो माइसोबानो गासिं इनो सोरखौ बेमारि होनदो माने धुला हाबबाथाय माने हाथिबाय थायो आं इखौनो बा बेमारि लायनो नों बायदिया दे उल्थाथार इखौबो उल्थाथार योय हामारथ' मानसिया होसोनाय मा मोनबाय दंलै
Soरखौ मा होनदों ये इफोरनोसो माबा बाराद्राय बारबाय दा मावनाया मावदोंबो मानसिया एसेबां मावै नङा उल्था इजोबनो नागिरो नुवाखै सोरबा हाथायाव फैबा थांफाजोबगोन नै बुस्रि मोजाङै मानसि हाबा मानियाव हाबनानै बेलथाय मानो मानसिया ओरैहाय साथमनाय बायदि बेलथाय आद्रा मावखायो 20% मोनगोन सोरनोबा जुदि हाजिरा नांगौबा माबायाव माइ थिखननाय माइ रोगानाय माइ बस्थायाव सोनाय ओइनो सिं सारा हाजिरा होननायखाय सिङानो सालायबाय बेदो फैनानै थां सोर लेंहरनो गोसो लेंहरजागोन आद्रा नुखायो मानसिखौ नै ओंखाम गुरि थां एस्रा नै मावनानै दासो ओंखाम मोनजादो आलु थाइसे नांगलायनो नै आलु थाइसे थाइसे आलु आबाय जाखादों ओमफ्राय ओंख्रियाबो माथो बोरैबासो नायफ्लेनायसो दं हो नायफ्लेनायसो दं खद जादों खद जादों रायदावनाया लोगोफोरा ओंखाम जानांगौबा उल्थाय गारनांगोन दासो ओंखाम मोनजादों मानसिया बेफोर माखाखौ मावनानै नै